खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय चेनेलाव सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय नै आंहाबो लोगोफोर माइरं एसे दाख्लै न'आव थांबा लाबोफानाय दंमोन ओमफ्राय बेखौनो एसे सोमबाय आरोना आङो जेबोथ' माबाया ओमफ्राय माने एनथाब जाया आरोना गोबाव माइरङासो मोजां नङा ना सौनानै दोननाय गोबाव जानायखाय माने थावनि सिथावाबो बोरैबा एसे राखावखाव जानो नागिरो आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दहायनो सोमदोंमोन आरो बेखौ एसे दसे सरग' होनानै आङो नङाबा लगे लगे देखानोसै आरोना आङो लगे लगे देखानोसै जाखायो बे नालाव नै दैयानो फैया आरोना लोगोफोर माने एसेल' फैथारो आरो नै बिदि खामानि जाया बाखांखांनो ओमफ्राय ओइ गाहायाव साप्लाइ दङ साप्लाइनि बेजों फैबासो मावो आरोना आं दाना खामानिखौ माबा बार हाबनानै थायोनो आरो बेयाव फाहामफैबाल' थिग जायो ओमफ्राय सेन्टेक्सनिफ्राय दै जोबबाथाय फुरा जोबजोबबाथाय आरो जाफिनो आरो फाहामनानै थांनानै आरो माबाबाथाय बिदिनो जाबाय थायो आरो थ' बेखायनो एबार फाहामोसै बिदिनो खस्थ' मस्थ' सोलिनानै दंबाय थायो आरो ओमफ्राय लोगोफोर आङो थालिर थाइसे होगोन आरोना मानो होनबा माइरङा माथाय माने थावनि सिथाव संबाबो एसे गोरा जानो नागिरो आरो माथा बायदि ना आंसो रोङा ना माइरङासो एसे माबा बेखायनो आङो थालिर होगोन आरोना थालिर होबा एसे गुरै जागोन खोमा होननानै थालिर होनायनायनो आङो थालिर होबा गोदै जाखायो नालाय एसे ओमफ्राय आं सिनिखौ एसे होबाय आरो ओमफ्राय संख्रि एसे होबाय माने मा होनो आथाजों ओरै मालपुवा बानायबाबो थालिर होबा गुरै आराम जायो नालाय बेखायनो आं सान्दों थालिर होबा आराम जागोन खोमा होननानै आरो मागोनि जासाबनोसै ओमफ्राय आं एसे नरम बानायदों आरोना नै एसे नरम एसे गोरा खालामाखै आङो नरम बानायथारदों आरोना नै ओमफ्राय एसे दोनबावबाय गाबोन बेलासियावबो जानोसै दिनैबो बेलासिसो आरोना दिनै बोरायनि डिउटि दं ओंखायनो आङो मागो हिसाबैबो ओरैनो जासाबनोसै होननानै गोसोखौ थगायनोसै ओमफ्राय लोगोफोर आङो माबाबाय आरोना साराय गुदुं खालामदों साराय दुंसान्दि नोंथांमोनजों एसे रायज्लायनोसै ना होमबा मागोनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर ना होमबा मालाय नोंथांमोना जि माने जाय गामियाव दङ ना होमबा बेफोरो अनेक रोखोमनि फिथा गिदिर फिथा लावदुमलाय फिथा आसिलाय फिथा थावनिलाय लारुलाय बायदिसिना सौराय ओमफ्राय मा जायो जासिगोन आरोना ओमफ्राय जोंहा बिदि गैया आरोना लोगोफोर खानाबो मोनजाया ओमफ्राय जेबो गैया आरोना खाना माने मा अमाखौ गोसोखाङो अमाखौसो गोसोखाङो आरो दस्राखौथ' मोनजाखायोना लोगोफोर अमाखौ बिराद गोसोखाङो आरोना दाथ' लाफा बोथोर थाजा थाजा मैगं बोथोर नालाय थ' बेफोरखौ गोसोखाङो आरोना दा ओमफ्राय लोगोफोर मागोनि ओरैनो नोंबाबो नङाबाबो थावनि सिथावजोंनो थगायसाबनोसै आरोना गोसोखौ नुगासिनो आङो माने खालामथ'वा सानदोंमोन आरोना जाया सानदोंमोन आरो ओमफ्राय नुगासिनो मैया दाख्लैनिफ्रायनो ओमफ्राय माइब्रायाबो बोरायखाय ना मा होनो माइरङानो मोजां नङाना आं रोङा माने एनथाब जानाय नङा आरोना बेखायनो टाइम ओरैनो गेलेनाय बायदि जागोन खोमा साननानै आङो थावनिखौनो एवनोसै ओमफ्राय थावनिबाबो एसे राफोद राफोद जायो बेखायनो थालिर लगायबाय आङो साराया दुंबाय लोगोफोर आङो एवनानै ओरैनो दा बेलासि आरोना साहाजों जासाबनोसै जागायबाय आरोना लोगोफोर डिजाइन बानायलाया आङो आखाइ थाइसेनो सिथुम सिथुम हरगोन डाइरेक्टनो दाख्लै एवनाया एसे गोरा जादोंमोन आरोना आं बेखायनो थालिर होदों ओमफ्राय अबेबा माइरङाबो माइब्राबाबो दै खम हायाव माने बोरिनिया एसे आथा खम जायोलायनो होननानै मिथिदों आरोना नंखायना नंगौ ना आंसो बोरैबा खोनाफ्लांदों माने दै बुरजा माने बिदिनो हानिया माइब्राया आथासिन जायोलायनो
फिसायाबो मोनबायानो आंना लगे लगे जाबाय नै आखाइ फारसेथिं मबाइल हमबाय फारसेथिं जाबाय आरोना लोगोफोर नै अरखौ ल' होथारदों मोनबाय आरोना लोगोफोर मोदोमलायदों जाबाबो जायाबाबो जासाबनोसै नोंमारगौ मोदोमलायदों आरोना दिनैनि फर्मुलाखौ मा मिथिदों नोङो थालिर होदों दिनैना गुरै जादोंनो आरो लोगोफोर आरे ओमफ्राय थालिर होबाय नालाय मोदोमबाय आरो गुदुं माथो गुदुं गोजा दहाय फार्स्टनियालाय बुस्थु गुरै जामारदों आरोना लोगोफोर दाख्लै आङो एवबा गोरा जादोंमोन उन्दैयाबो जायाखैमोन आरो गोराबाथाय जाया एसे आरोना ओमफ्राय जेरैबायदि जानांगौमोन बेबायदि बोरै माइब्रा आथा गोनाङाथ' ओरै लावलायोना माबा आं रोङा खोमा आरोना थालिर होनायखाय गुरै जादों ओमफ्राय मोदोमनायाबो आलदा मोदोमबाय आरोना गोथावबो जायो थालिर थाइनै होबाथ' दै होलायनाङामोन लोंग्रोनोसै जाग्रोनोसै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैथ' मागोनि 1 थारिख ना होमबा बयनिसिमबो हेप्पि मागो ओमफ्राय जोंहा फुङाव सिखारनानै दुगैलायनो नङा होमबा दासो दुगैबाय माबाय फुङाव स्कुल दंमोन नालाय गथ'नि बिदिनो सामफ्रामबोनि बायदि टिफिन बानायनानै हरबाय जाबाय लोंबाय न' सिबबाय सुबाय दुगैबाय जि सुबाय जिखौ लामबावाखैसो आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनै मागो नालाय बाथि आरि सावबाय आरो एसे भगबानखौ गोसोखांलायबाय ओमफ्राय आङो जोंना स्कुला बन्द' नङा आरोना मैयाल'सो सानसेल'सो छुट्टिमोन मामिमोना ओमफ्राय मागोनि बन्द' गैया आरोना बिसिना ओमफ्राय आंना ओंखाम ओंख्रि मोनखांबाय लोगोफोर ओमफ्राय आङो दा मा मावनो नागिरदों माने एसे गोजां बोथोराव बाथोन जानो लुबैयो एसे आरोना लाफाजों बाथोन थ' आंबो आंनि बागानाव थानायजोंनो बाथोन जानो नागिरदों आरोना मा बाथोन जानो नागिरदों नायबानो जाबाय बिदि जाफेराखैमोन आरोना बिदि लगाय मोन्देर ओमफ्राय नै बानलु थाइथाम आरोना बानलुखौ सावबाय आङो ओमफ्राय मा होनो हाइजें थुख्रासे आद्रक माने सामब्राम गुफुर मोननै माने बिजिरनाय आरो ओमफ्राय मगा दुन्दिया आंनि बागानावनो दङ होनदो ओमफ्राय पुदिना आरोना बेबो आंनि बागानावनो दङ बियो हाथाइनि ओमफ्राय संख्रि एसे लाबाय लोगोफोर देनानै जानोसै एसे उदैफोरा साफा जाबायबायो खोमा आरोना ओमफ्राय गिलासावसो देगोन आरो बेयो स्टिलनि नालाय मोननैबो जि थिं थिं गाबो आरो ओमफ्राय आंनि हाया साफासो लोगोफोर दासो सुदों आङो बाहेरायावसो नै ओमफ्राय खर'बो लोबदों नालाय एसे सान्दुं लानो लुगैबाय आरो जाबाय नै लोगोफोर मोनबाय दे नुफुरासै आं माबाला आरोना ओरैनो जानोसैल' दा नै सोला नायबावनोसैसो बोथोरा दोमैलुलु जादों आरोना बारबो बारदों नै मागोनो दासो जाखां माखां जिखौ लामबाय आरो आं लोगोफोर दहायबो हास्लाबा जाबाय संबाय माबाय ना होमबा मालाय फैग्राया टाइमसे फैयो नालाय बिनि थाखायनो रेडि खालामनानै दोननांगौ आरोना ओमफ्राय थ' लोगोफोर दिनै ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय बाय बाय